सासे मास्टर आरो सानै फरायसाफोर बिसोरनि गेजेराव माबोरै गुगुल जादोंमोन नायनानै ला लोगोफोर। आच्छा फरायसाफोर, आं नोंसोरखौ दिनै जिकेनि सोमोन्दै मोननैसो कुइसन सोंनो नागिरदों। आगोमा नों गसंलाय। आथिखालावथ' नोंसोर गोबांफोरानो मबाइल बाहायो। गुगोल माने मा बुंलाय? गुगोल माने मबाइलनि मोनसे एप्स जेराव जायखिजायाखौनो नागिरना मोननाय जायो। अब्ला आंनि सारा थेमाया बबावबा गोमाना थाबोबाय, बेखौ गुगोलाव सार्च खालामना नागिरना होलाय। सार, गुगोलावथ' सारा थेमाखौ नागिरना मोननाय जाया सार। मिनिनाङा सिरिथा, अब्ला मानि गुगोल जाखो बेलाय? बायदिसिना जोङो सावथुन, गान बायदिसिनाखौसो नागिरना मोननाय जायो सार। गुगोलाव जुदि समायना समायना सिख्लाफोरनि फट'खौ नागिरना मोनोब्ला आंनि सादा थेमाखौलाय मानो नागिरना मोना जाखो? नों जिरायथ'दो। सार, सिख्लाफोरनो साइकेल होनो हायोब्ला जों हौवासाफोरनो मानो साइकेल होनो हाया? आं मा बुंनो दा? सरकारनाव सोंहैथां, हेमेन्त बिश्व शर्मानाव सोंनानै लायथां नोंसोरो। सार, जों सरकारखौथ' मिथिया, नोंथांसो मिथिगौ। सार, आंनो साइकेल गंसे नांगौ जाथारदोंमोन। आंना साइकेलनि साखायानो मोसाबाय थायो। आं नोंनो 50 रां हरनोसै। दिनैनिफ्राय नों आंनि सिगाङाव साइकेलनि बाथ्रा बुंनो नांला। सार, 50 रांदोल' माथो जानो? जिअ' रिचार्जनि दामानो जाया माथो? नोंनो आङो साइकेल फाहामनोसो फैसा हरनो नागिरदों, नों जिअ' रिचार्जनि माथा मारिदो। हरनो हाया आङो बिदिब्ला। खुलुमबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंबा प्लिज लाइक खालामनो दाबाव आरो लोगोफोरजों शेयार खालामनो दाबाव। अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। जय बरानि।